दिनैनि बे सावरायनाया जोंहा ओरैनो साननैनि हाबाफारि माइनावनि स्निथि आरो लाइमोननि दाइनथि सावराय जथुम्मा दा बेयाव दिनै जोंहा सेथि सान दिनैनि बे सेथि सानाव जोंहा 2 बाजिनिफ्राय सानै फुंखा सुबुं आलासिफोर दङमोन दा बे आलासिफोरनि गेजेरजों जोङो बिथांमोननि जि बिबुंथि बा बिथांमोननि जि फोरमायनाय बिनि गेजेरजों जों बाथौआरि सुबुंफोरनि गेजेराव बा जों सुबुं माहारिनि गेजेराव जोंनि गेजेराव मानसि महरै थांनानै थानायाव जों माबा मोनसे इसोरजों गावगायखौ इसोरनि सेराव बावसोमनानै सैथो सोरां लामाजों दावगालांनानै सोलिलांनो हागोनखौ मिजिं खालामनानै आरो जोंनि गेजेराव जौगानायनि लाइमोन आरो माइनावनि जि मोनसे आथिखालनि थासारि बे थासारिखौ लानानै सोलायनायनि बिथिंनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे मोजां साननाय हनाय मोजां सोलोंथाइ मोजां गियाननि गेजेरजों जों मानसि महरै थांनानै थालांनायाव जों हारि हिसाबै हारिखौ फोथांनानै लाखिलांनायाव जों गुबैथिखौ मिन्थिहोनो हागोन नामा बिनि थांखिनि असिला लानानै दिनैनि बे गुबै सावरायनाया जय आफा बोराइ बाथौ जय जोंनि बाथौसा नाथाय जोंनि बर'नि गेजेराव गावनि गथ'फोरखौ लानानै बहाबा जेराव थांनाङा बेफोराव थांनानै बायदिसिना माने थांनाङि जायगाफोरावबो थांनानै दिनै बिथांमोनखौबो मोनसे आवसियानि लामाखौ दिन्थिनाय जायाखै बे बेलायाव बेथ' सोलिगासिनो दङ आरो सोलिदों नाथाय गासैबो बिमाफोरा जायाखै बांसिनानो माने जादों आरो जों नुनो मोनदों जे जायफोर बिमाफ्रा गावगायखौ जेबो जेथिंबो माने बेस्थ' खालामनानै थायाखै बा गावहादि मानसि महरै गावहाबो मावलांनो गोनां माबा मोनसे दं गावनि न'खरनियानो जा समाजनियानो जा जातिनियानो जा बा गावनि थाखाय बेस्थ' खालामनानै गावखौ दैदेननो हायैयाव ओरैनो उदाङै थानायनि गेजेरजोंबो दिनै बेबायदि थासारि माखासेया फैदों आरो न'खराव माने किसुमान मोजां बाथ्राफोर सावरायलायनाय बिसि फिसायनि गेजेराव मोजाङै गोरोबथि साननाय हनाय बुजिलायनाया गैयिनि थाखाय आं बेखिनिखौ जादों होननानै सानदों दा बेखिनिनिफ्राय गोजान खालामनो नांगौब्ला जोङो आथिखालनि जि बिमा माहारिफोर माइनावफोर बे बिमा माहारिया गावखौ धोरोमारि बिथिंजों दावगालांनानै इसोरनि सेराव गावखौ सुंग्रिनो रोंनाय इसोर सिबिनो रोंनाय मोजां साननाय हनायजों दावगालांनो जुदि नाजायोब्ला बा बे साननाया जुदि बयनिबो गोसोआव थायोब्ला बेबायदि मोनसे गाज्रि आवसारि साननाय हनायनिफ्राय गाज्रि आवसारि खामानिनिफ्राय जों माइनावफ्रा गोजान जानो मोनसे गोसोआव थुलुंगा मोनगौमोन होननानै आं सानो नाथाय मा बुंनो थाङोब्ला दिनैनि नैबे माखासे थासारिखौ नायोब्ला जोङो ससियेल मिडियानि गेजेराव जिखिनि थासारिफोरखौ नुबाय थादों दा बियो जोंनि थाखाय लाजिथावना दुखुनांथावना आरो दिनै नैफोरबायदि सावरायमेलाव जायफोरा धोरोमारि सावरायनाय बिथिङाव बाहागो लायो थानसालिनि आर'जफोराव बाहागो लायो धोरोम बिजाब फरायो मोजां लेखाफोरखौ फरायो दा बेबायदि नांथाबनानै थानाय बिमाफोरा माने आवसारि जानायनिफ्राय गोजानावनो दङ आरो जायफोरा खोब उदाङै गावखौ दैदेननो नाजादों बिथांमोन बायदियानो दिनै आवसारि बिथिङाव थांदों होननानै आं सानो बे खाबुखौ लानो हागोन दिनै आं दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद जानानै जोङो बिमा माहारिखौ जों खावलायनो लुबैयो जे जों सासे बिमा महरै जुलि जानायनि उनावनो जोंनि गासैबो थांखिया जोबनानै थाङा जुलि जानायनि उनावसो जोंनि न'खर संसार जानाया जुरिजेनो दा बे हिसाबै साफ्रोमबो बिमाया जाहाथे धोरोमारि बिथिंजों दावगालाङो गावनि गथ' गथायखौ धोरोम सिबिनाय गेदेरखौ सिबिनाय उन्दैखौ अनसायनो रोंनाय आरो सैथो सोरां गोथार गोग्गो गोजोन राहाजों इसोरनि मुं लानानै जाहाथे गावखौ दावगालांनो फोरोंनो रोङो गावनि गथ' गथायखौ बेखौ आङो गासै बिमा माहारिनि सेराव खावलायदों आरो जों लुबैयो जे जोंनि बिमाफ्रानो जुदि मोजां मोनसे साननाय हनाय थायोब्लासो जोंनि न'खरा गोजोन जागोन जोंनि न'खरखौ जों सुखु गोजोनै लाखिनो हागोन आरो जोंनि